बेखौ माने हिंसाजोंनो बे फैसा मोनैखाय आरो बे हयथ' बेथ' फैसा होयो जों बेखौबो मिथिखागौ कन्टेक्ट लानानै 24 घन्टा बे फैसा होआलाबानो थाथाराखै फैसाखौ होयो बेनिफ्राय आरो बेखौथ' बिसोर बेबादि खालामबाय थाखायो आरो बिसोर कन्टेक्ट जाग्राजोब ओमफ्राय गावसिनि पार्टियानो बे फैसा मोनैयाव बिसोर एक्सट्रा फैनानै बेखौ मावथारदों होननानै आंहा दाय दंखायो एखे सन्देह खाथा नङाबा मानो सानैल' मानो फैदों दहाय मानो गावसिनि मानसिया मानो सानैल' फैदों ना मानो खिथाना लानांगौ सानैल'नो होनब्ला माबोरै सानैल' फैगोन होनबा गावसोर मिथिखागौ आं नङालै होनना बुंबाय सासेया बेबो सिखावखासोमोन बेखौथ' जों होनखायो लेंखन बेथ' दहायनो गावनो गिलाबायदोंसो आं नङा बिदिथ' होननानैथ' जाया गावबो थिनहरफानायखा रेन्जारनि बिरना पारमिसन फैग्रा बिसोरनो थाखा जाग्रा बिसोर ओमफ्राय खारखोमा फैनानै बिसोर कन्टेक्ट लाग्रा मानसिखा ओमफ्राय बे मा नाम बे लेंखन होनो बेखौ बे गावग्राया थुरुन नार्जारि दिग्लिनि बर'खा बियो आरो बिनि बिफायाथ' मै गावग्रा फलान मैदेर हाथाय गावग्रा फलान मोसा बिगुर फुग्राबो बेनो होमब्ला बेखौ मानो हमाखै बे गथ'आ मालायखौ माबोरै रायजो हिंसा हिसाबै गावथारखो बेखौ अहिंसा हिसाबै गावथारबाय बे जौ लोंनायाथ' ओरैसै एखे जिर' रेन्जनिफ्राय गावथारदों अके डाइरेक्टलि बे एखे नायजोर गावखादों आरो खारनोबो हानायनि राहा गैखाया बे साइकेलावहाय बहा खारनो हानो मेंना फैखायो जोंबो खामानि मावग्रा जोंबो मिथिगौ खामानि मावब्ला माबायदि मेङो जोङो हालौनाय बायदिसिनानो जोंहा बिराद मेंबावो बिदिब्ला बे गावग्रा सानैल'मोन नामा फैनानै सानैल'मोन होननानै एसे बुंथिदों बियो हयथ' दंखायो बिसोरबो साइडफ्राव औ सानैल' होननानै लादों आं फैयाखै होननानै बुंदों फरेस्टआनो हाग्राखौ दंस' खालामजोब्बाय थाखा जायै बे हाग्राया 13 नम्बर 14 नम्बर होन 4 नम्बर होन बिसोरनो एम्पर्ट खालामजोबदों आरो जोंबो गामि हिसाबै बिसि ट्रेक्टराव गाखोनानै दंफांखौ जों हाजिरा हिसाबै जों मावहैदों रायजो राजाखौ लानानै बिसोरो हायदों बेयाव पाब्लिकआ रागा जोंनानै नोंसोर हायोब्ला जोंबो नै एसे मावदों बेयावनो धंस जाबाय बे झारबारि हाग्राया नङाबा एक नम्बर दिनैसिमबो बे हाग्राया बायामोन मा नाम आदाना मा नाम आंना कर्मकान्त ब्रह्म गावबुरा आं आगोलाव गावबुरा दाखालिसो नैबे गोदान गावबुरा सिखारबाय जों बोसोरबा लानानै आं बोसोरबायाव सलायना थांबाय दा आं थाथ'बाय आरो बे नैबे मा जा लुबैगोन दा मा जास्टिस मा दाबि खालामगोन जोङो बे न'खरनि मानसिखौथ' एखे जेरैब्लाबो नायनांगौ अनसुमै थैजासेयाव बे आरो बे गथ'खौथ' जों नांथारगौमोन बे गावग्राखौ नांथारगौमोन बेनि साख्रियाथ' बायनांगौमोन साख्रिया नुखाया मानसिमोन आङो टुरिजम आरो बेथ' रेन्जारजोंथ' बिदि लोब्बाबो लायालाबानो फैग्रा मानसि एनजिअनिसो नांसै नामा एनजिअनिसो जागोन बिसोरसो दाबो जादों फरेस्टआ बाराद्राय इमान सिरियास मावाखै आंनि हिसाबाव फरेस्टआ बांद्राय बेसेबां बिसोर साइकेल गंसे 300 400 500 जायो बिसोर दंफां गंसेयाव 1000 लायो बिदिबा मानो गावथारखो एमाउन्टफोरखौ मानो गावखौ गावसोर गुसि जानो गावसोर थाखा जानो मानो गावखौ बिसोर सालाफ्रा मा हिसाबै गावनो हागौ बिसोर फरेस्टनि मानसिया थारमाने बेनि जिउखौ मानो फोजोबनो मोनखो बिसोर थाखा जानानै थारमाने बिसोर नैबे दिमायाव जौ लोंनानै लांबाय सामफ्रामबो जौजोंखा जौ बेदर जानोसै मानसिखौ जौजों बुनोसै गावथों होमबा मा लाब जाखो बिसोर जेलावबोथ' हरनो हायोमोन हमनानै जेलावथ' हरनो हायोमोनबा आथिं खबयखांमोन होमबाबो जागौमोन आथिं खबयाखै डाइरेक्ट खर' माथा गबाय बिसोर खाथिनिफ्राय गावदों खाथिनिफ्राय गावथारदों ना खाथियावनो गावखादों उन्दु फैना गावदों मेलेम गजोबखानाय खलथा खलथि मा नाम बे गावग्राया मा नाम गावग्राया थुरुन बा दिग्लिनि बिनि फिफायाबो मै अमा आजां सिखारि खालामग्राखा मा दाबि खालामगोन दा मा नांगौ उन्दै फरायनायनि थाखायबो नांगौ आरो गाव रायजो जानायनि थाखायबो थांनानै थाजासे सुबिदा नांगौ आरो बे हरथारनांगोन जेरैबाबो नांगौ जोंनो राहा हारसिं सासे जायो बे जायो सिखाबोथ' डेन्जारखासो सोर बेलाय मा नाम गासिबो दंफां बसिबो मा नाम सिखानि नामखौथ' आं मोजां मिथिजोबा गावग्रायालाय सोर मा नाम गावग्रा नामखौ थुरुन होनो फरेस्टनि मानसि नामा बेलाय फरेस्टनि मानसि माबासो टुरिजमसो एनजिअ नामा गोदोनिफ्रायनो टेक्स जाखायो बेसेबां लायो मोनसे साइकेलाव साइकेल गंसेयाव बिसोरो 300 गाहाम जायो 500 बिसोर टेक्स जायाबा बे हाग्रायाव बाया दा बिसोर टेक्स जानायनि थानायावनो दा बेबायदि हाग्रा बायलांनो हमदों साइकेलजों नारबोनायनिफ्राय लायो
साइकेल थेला गासिबोसो टेक्स लाजोबो दा मा दाबि खालामगोन दा रायजोआथ' बेनि थाखाय न्याय नांगोन दावरावथ' नोङो आयेननि बायदि साजा होनांगोन ना न'खराव सोर सोर दं जाय हाखर जादों दा बिसि फिसा दङ बिदा फंबाय दङ